खौसेथिनि मुं लानानैल' जुदि राजखान्थि गावबा गावनि मुलाम्फा मोनखानाय गोहोआ जोबनायनि फारियाव रोखा जाबाय। आं बड'फानि साखाथियाव थानानै खोथा फंनैसो बुंनो बेखायनो आं खनले आं खावलायो जों रायजो राजाया खौसे दङ। गामि सोसननाय गामि कनस्टिटिउन्सि बारायनाय जोंजों लोगोसे दं दायो गुवाहाटी हाइकर्टनि लयार बा उकिल बिमल च मोचाहारि सार। बिथांनिफ्राय जों माखासे मोगा-मोगि उनजों दङ सेक्रेटारियेट जोंनि BTC बा BTRनि आरो नैबे जोंहा समायना प्लेग्राउन्ड बे प्रग्राम जायो हारिनि सार्थ हारिनि खोथाखौ लानानै बेवहायनो जायो। थ' बिथाङा गुवाहाटीनिफ्राय BTC सिम फैनानै सेक्रेटारियेटसिम आरो बेयाव माखासे बर'नि थाखाय बुंनांगौ बाथ्राफोरखौ बुंदों। बेखौहाय नोंथांमोना खोनासंलांनो हागोन, लास्टआव नायजोबनानैसो कमेन्ट होनो हागोन। आङो गिबियावनो बर' रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनाय जासि हरग्रोबाय। दा जोंनि बड'लेण्ड सेक्रेटारियाव आं दिनै दंफैयो। मानो दंफैयो होनबा आङो गुबैयै गोरों गोरा रायजो राजाफोरनिसिम आङो माबाफोर गोरोन्थिफोरबो जानो हागौ आरो गुबैयै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जायफ्रा जोंनि असे आंगोनि फैबाय थानाय जेनेरेसन उन्दै गथ' बिथांमोना जाहाथे मोनथिनानै थाथों दिनैनि दिननिफ्रायनो BTCआ मा। बेनि थाखाय आं बुंगोन जोंनो नैबे संबिधानाव जोंनो मोन 40 साबजेक्ट जायखौ होनो स्टेट ट्रेन्सफार खालामनाय स्टेट साबजेक्ट बड'लेण्ड सेक्रेटारियेट बे सेक्रेटारियेटखौ जोङो बासायनांगौ आरो जोङो बेनि थाखाय खौसेथिनि जोंनो गोनांथि दङ। बेखौ आं सावरायलांगोन फारि आं बड'फानि साखाथियाव थानानै खोथा फंनैसो बुंनो। बड'फा मावलांनाय जोंनो फिथाइ महरै मोननाय बड'लेण्ड सेक्रेटारियेट आंबो दिनै दंफैयो। मानो होनबा दिनैनि बर'नि समस्याया समस्या हिसाबै गैला, बे मोनसे समस्याजों बुंफबनाय मोनसे गांसे बिजाब महर मोनबाय। बेखौ जोङो सुस्रांनायनि थाखाय दा गोब्राब मोनसे थासारियाव फैबाय। दा रिसेन्टलि बर'फ्रा खौसेथिनि बाथ्रा बुंदों। आं बे खौसेथिया माबोरै फैगोन आरो माबोरैबा खौसेथि जागोन आरो माबोरैबा जोंनि मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनो हागोन आं बिनि सायाव गुवारै रायज्लायगोन। खुलुमबाय बयबो बर' रायजो राजा नोंथांमोननि बयनिसिमबो आङो खुलुमनायखौ जासिहरग्रोनानै आङो फंनैसो जोंनि दानि बर'नि जोंनि नुजाबाय थानाय थासारि आरो फैबाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय जा आंनि मोन्दांथि बेखौ आरोबाव आङो बुंनो थाखाय आङो खर' गंग्लायै नोंथांमोननिसिम बुंनो थाखाय बे गोथां फोथाराव आङो नुजाफैबाय जायखौ होनो ग्रिन फिल्ड बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि साखाथियाव थानाय बे फोथारावनो बायदि रोखोमनि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि BTR रेकर्ड जालांबाय बिनि उननिफ्राय जेब्ला गोदान सरकार दाबाय बे गोदान सरकारनि बायदि रोखोमनि मिथिङा बेयाव जागासिनो दङ। BTC ओनसोलनि थाखाय मावनाय माखासे एजेन्डाफोरखौ बेफोरबायदियाव रायजो राजानो खोन्थागासिनो दङ। नाथायबा जोङो दिनैनि दिनाव गुबैयै मा मोनदों आरो मा मोननो थांगासिनो दङ आङो बेखौ फंनैसो बुंनो थाखाय आङो आवगायबाय जे आं गुबै बुंनो सानदों दानि जि थासारि जि BTC मोनखानाय गोहो बे गोहो गोमानो थांनायनि जि अबस्थाखौ नुनानै दिनैहाय आङो ससियेल मिडियायाव नुबाय थादों जे खौसेथि जानांगौ मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसे जानानै खामानि मावनांगौ बेखौ नुदों। नाथाय दिनैनि दिनाव खौसेथिनि मुं लानानै खौसेथिया गमामायै जागोन ना जाया, खौसेथि जानानै जोंनि मोनखानाय गोहोखौ जों बासायनो हागोन ना हाया। जुदि खौसे जाया बर'फ्रा आरो खौसेथिनि मुं लानानैल' जुदि राजखान्थि गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय जुदि माबायोबा जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा बिथांमोना बे ग्रिन फिल्डआव जुदि बेबायदि बायदि रोखोमनि जोंखौ खैफोदाव खोलैबाय थादों अब्ला जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा बे ग्रिन फोथाराव बिथांमोना जिहेतु मिटिं खालामो बिनि बांसिन रोजा लोब बर'फ्रा आवगायबोनांगोन आरो जोंनि मोनखानाय गोहोखौ जों बासायनो थाखाय बे ग्रिन फिल्डआवनो बयबो नुजाफैनानै जोंनि गोहोखौ जों रायजोफ्रा दिन्थिनांगौ बेखौनो आं सानो। जों रावनिबो सायाव जों नेनानै थानायनि सम नङा। जों रायजोफोरखौ रावहाबो थगायनो थाखाय जोंखौ सुसिनो थाखाय नासयनो थाखाय गावनि धोन दौलतखौ बारायनो थाखाय बे जानाङा। बड'फाया बुंदों बुहुमनि बर'फोर खौसे जा। बुहुम
जोंनि बर'फोर खौसे जा बड'फायानो खौसेथिनि मोन्थोरखौबो लांखादों बे हिसाबै फैयै 2003 मायथाइसिम जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो 6 शिड्युल जोङो भारतनि संबिधान मथे जोङो मोननो हादों आरो आं बुंगोन दिनैनि दिनाव सोरबायदिया खौसे जानांगौ जों गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोङो गासैबो जयैनो दङ खौसे जोङो नाथाय खौसेथिया सोर गैया खौसेथियाथ' 12-13 जनसोआल'सो खौसे गैया नङा होमबा सोर खौसे गैया जों रोखा नाम बुंनो हायो आं दिनैनि दिनाव आं नामबो बुंगोन आङो गिबियावनो बुंगोन मानगोनां आगुनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिनि उनाव थाबाय दानि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो आं बुंगोन सानै MP थाबाय मानगोनां रोनगोरा नार्जारि मानगोनां जयन्त बसुमतारी बिनि उनाव थाबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि आरो बिनि उनाव माखासे मानि थाबाय आरो आगुनि डिपुटि चिफ आरो केबिनेट मिनिस्टार चन्द्रन ब्रह्म रावबो मालाय नङा आरो MLA माखासे थाबाय माखासे मानि मानगोनां MLAफोर थाबाय MCLAफोर थाबाय EMफोर थाबाय बर'नि EMफोर नोंसोरो बे बाराव जुदि खौसे जाया जोंनि 6 शिड्युल मोनखानाय गोहोआ जोबनायनि फारियाव रोखा जाबाय मानो होनबा जोङो 6 शिड्युलखौ बासायनांगौबा जोंहा गोबां मावनो गोनां दङ जोंना स्ट्राक्चारल'सो जादों माखासेया जोङो जोंनि माखासे लिगेल साइडआव जेरै लेजिस्लेसन लाबोनांगौ गोबां जोंनि 40 साबजेक्टआव गोबां लेजिस्लेसन लाबोनांगौनि खामानि दंबावो बेफोर खामानिखौ मावलांनायाव माखासे मानि दंबावो गासैखौबो मावबोजोबनो हायाखै सिगांनि गभर्नमेन्ट समावबो दाबो टाइम दङ आरो मावनांगौ जों खौसेब्लासो हागोन बिनि थाखायनो आं खनले आं खावलायो जों रायजो राजाया खौसे दङ नोंथांमोन लिडारफ्रा गुबुन हारिनि बा गुबुननि आथिं हमनो हायो गुबुननि सायावबा जों दाउसा गावजों गाव मोसा बेखौ नागारनानै आरो गावजों गाव मुगैलायनाय गावजों गाव गोसो गोरोबलायखौ ज्राब गारनानै दान्दिसे गावनि धोन दौलत आरजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो बर' हारिनि थांनानै थानायनि थामोनथा रैखाथिनि जोंनि जिउनि रैखाथिनि जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय जोंनि हाखौ जों रैखाथि खालामा मिनिथाव बाथ्रा दिनै जोंनि मियादि पाट्टालेण्डआवनो जोंनि गुबुन हारिया दङ बेसेबां दुखुनांथाव लासिं आउट अफ BTC नि अन्यफ्रा जेन आं बुंनो फर एग्जाम्पल बुंनो जे गरुकुटि होननाय जि दरं जिल्लानि मोनसे गरुकुटि होनदों बे गरुकुटि जायगाखौ ओरैबायदि लोब इलिगेल माइग्रेन्टस डाउटफुल सिटिजेनफोर दंमोन बिथांमोनखौ होखारस्रांजोबनाय इभिक्सन खालामजोबनानै बेखौ बेसेबांबा गिदिर एरिया एग्रिकालसारेल सेक्टर बानायदों बैहाय डायरी फार्म खालामदों गोबां रोखोमनि फिसारिस बानायनानै ओरैबायदि गिदिर एरिया गावसोरनि थाखाय मोनसे ओरैबायदि गिदिर एरिया जेरावनाखि बिसोर बानायनानै लालायदों नोंथांमोना थांबा नुगोन आरो ओरैबायदि थानाय जानाय गासिबो बुंनो बेरायजानाय मोनसे टुरिजम सेक्टर बायदि बानायलायनानै लानो हादों जोंनि मियादि पाट्टा आइ आफामोननि हाखौ नोंसोर BTC ओरै BTC सेक्रेटारियेट आं बेखौ खोन्थाहरनो बे सेक्रेटारियेटखौ आसामनिफ्राय नोंसोर सेख'नानै लाबोनो हाबाय आसामनिफ्राय DC नि माखासे नोंसोर 40टा साबजेक्टनि 40 साबजेक्टनि पावारखौ लाबोनो हाबाय नाथाय इमप्लिमेन्ट खालामनायाव मानि थाखाय नोंसोर फावसायनानै थादों